जाबाय ना हेलो गाइस गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनैबो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर दिनैबो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय मा दिन्थिनो हायो नोंथांमोननिसिनो आंथ' सानफ्रोमबो भिडिअबो लाबोनो हाया नालाय मा होगोन जायो आरोना लोगोफोर संनाय खुरनायखौबो बेसेबां होनो आरो जेरावबो थांबाय थानोबो मोना बेखायनो सानफ्रोमबो भिडिअखौ लाबोनाय जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो साननैसो भिडिअ दिनै आं माने साननैसो भिडिअ होआखै नालाय ओंखायनो न'आवनो थानानैनो भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबायदि मा दिन्थिनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामसै स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो लोगोफोर जाय आंनि चेनेलावहाय गोदान आरोना साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइकबो खालामलांदो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ जागायलांसै आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै जोंहा फिसालाया माबा मोनसे बुङोनो आरोना मा बुंगोनबा हाय होन हेलौ गुड मर्निं होन गुड मर्निं होन मा खबर लोगोफोर होन आंनिया मोजां होन लोगोफोर थांगासिनो बोरैखौ संबा आंनिखौ नाङा होननाया हमसं नै लोगोफोर आंना बिबार मा होनो गोमो बारि बियो नै थांबायानो नै आंना सिलिखाया संख्रि होनाय आरोना लोगोफोर संख्रि होबा मोजां मोनजायो नालाय संख्रि होना फोरानदो एफा गोजा लोगोफोर जि गोजाखा जाबाबो थाखट जाथो जा जाना खि जा मा फिथाइ बाबु Dalim. Yummy. Ini anu gilang nak. मार गोदैबो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो माने दालिमा जानो मोजां ओमफ्राय मा होनो गरम बोथोरावसो गोदैयाबो खम जायो ओमफ्राय कालारबो जाया आरोना लोगोफोर दायो थान्दायाव आरो कालारबो ओमफ्राय मार गोदैबो जायो जाबावनोसै आं लोगोफोर दायो सानजौफुं जालायबाय नालाय ओंखाम संनायनि टाइम जालायबाय आरोना ओमफ्राय आं दायो ओंखाम संनो रेडि खालामसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो Yuk kan aku. Cái này cái gì mà cái gì mà jamba này लोगोफोर लेस्रि हानबाय गाथो
एसे जाबाय ना नै लोगोफोर मेल्ला जाबाय जोंहा नै आरो नै माबा मोनबावबायसो मा होनो जोलै राननाय जोलै दोननोसै जोंहा नै फैगोनाव जालायनो मार गोथाव खालिसिया दे लोगोफोर एम्फौआखौ बिलाइ गैया ओमफ्राय नै लोगोफोर लाइबो लाबोबावबाय आरोना बाजारनिफ्राय दुन्दिया ओमफ्राय नै लोगोफोर लाइखौहाय रुबाय आं संख्रिल' होबाय लोगोफोर बानलु बाथोन देनोसै दुन्दियाजों नै लोगोफोर दाउदै रुबाय ओमफ्राय एवगोन ओंखाम जानबाय नङा मोनबाय लोगोफोर लोगोफोर मोनसे बाथ्रा आरोना खायसे खायसे आरोना आंनि भिडिअखौ मानो नाया आब' मानो नायथारा होननानै कमेन्ट हरो ना ओमफ्राय ना आनसाबस्क्राइबसो खालामबाय होननानै कमेन्ट हरो आरोना ओमफ्राय आं सानो आरोना आंथ' जेनेबा मालाबाबो आनसाबस्क्राइब खालामफेरा आं हाजासे गोदान गोदान मोनब्लाथाय साबस्क्राइबसो खालामो आरोना ओमफ्राय आंबो आंनिखौबो बेक खालामफिन होननानै आं कमेन्ट हरो खिन्थु आं रावनिखौबो आनसाबस्क्राइब खालामफेरा आरोना लोगोफोर ओमफ्राय जानासो थायो नामा आं मिन्थिला बेखौथ' मिन्थिला बुंनो हाला ओमफ्राय आं आरो खायसे खायसे जेनेबा आंनि भिडिअखौ मानो नाया होनना हरो नालाय ओमफ्राय आं बेखौ बुंनो सानदों आरोना लोगोफोर भिडिअखौ आं नाया नङा नायो ओमफ्राय माने गासैनिखौबो नायस्लाबजोबनो हाया आरोना ओरैबायदि गोबां जायो नालाय नटिफिकेसनाबो ओमफ्राय माने नायजोबनो हाया ओमफ्राय खायसे खायसे आरो नटिफिकेसना फैजोबाबो आरोना ओमफ्राय आं हानायखिनिखौ नायो आरोना आगैमोना बा लोगोफोरा गाज्रि दामोन ओमफ्राय आं हानायखिनिखौ नायो माने आरो समबो मोनबाय थाया नालाय खामानिबो थायो न'आवनो ओंखायनो ओमफ्राय मोननायखिनिखौ आं नायो आरोना लोगोफोर आरो आगैमोन गाज्रि मोननाङा खायसे खायसेसो आरोना गासैखौबो होनाखै आं ओमफ्राय सोरबा सोरबाफोर मानो नाया ना कमेन्ट हरनाय लोगो लोगो आं बेक नायफिनो आरोना बेक थांनानै आङो भिडिअखौ नायहैखायो ओमफ्राय हामा मोननाङा आरोना गाज्रि मोननानै थानाङा माने बिदियाथ' आरो जाखायो नालाय ओमफ्राय माने गासिखौबो गोबां जायो नालाय नायजोबस्लाबनो सम मोना सम मोनबाथाय हानायखिनिखौ नायो आरोना गाज्रि दामोन आरोना बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय मानो होनब्ला आङो माने आनसाबस्क्राइब खालामबाय नामा होनना बुङो नालाय बेखायसो बुंनोबा आनसाबस्क्राइब खालामफेरा आरो खालामाबो मा थिग ओरैनोसो ओमफ्राय ना जानासो थायो बेखौ आं बुंनो हाथ'ला ओमफ्राय आं रावनिखौबो खालामा आरोना बेखौनो बुंनो सानदों ओमफ्राय आगैमोना जुदि भिडिअखौ नायाखै होननानै सानोब्ला कमेन्टआव लोगो हरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना आं लोगो लोगो बेक खालामना नायफिनगोन जोंहा ओंखामा मोनबाय जाबाय बेयो
नै लोगोफोर मोनजोब्बाय जानोसै लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामदो जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ बाय बाय